खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव गासैखौबो अननाय बावहरनाय थाबाय। दा नोंथांमोननि गेजेराव आं दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बेनो जाबाय ब्रेड पक'रा रेसिपि। नैया लोगोफोर ब्रेड पक'रा रेसिपिया। दा आङो बे ब्रेड पक'रा रेसिपिखौ नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो सानदों। दा नोंथांमोना नायलांदों होनबा भिडिअखौ स्किप खालामालासिनो फारि-फारिहाय। नैया लोगोफोर आङो ब्रेड पक'रा बानायनो नायदो। ब्रेड पक'रायाव दानिया आं इखो ग्रीन चाटनी बानायनाय दो। ग्रीन चाटनीयाव मा जुगार नांगो नोंथांमोनखौ आङो खोन्थानोसै। इ जाबाय बादाम, ओमफ्राय इ जाबाय हाइजें, ओमफ्राय इ जाबाय निमु, ओमफ्राय इ सामब्राम गुफुर, इ बानलु गोथां, ओमफ्राय इ दुन्दिया गोरलै, ओमफ्राय इखो मिक्साराव पिसिनानै दानिया आं चाटनी बानायनोसै। नोंथांमोना नायलांदों होनबा। संख्रि बाङाय होनांगो। दुन्दियाखौ होबाय दानिया। दानियाव कारजि सेबना होनांगौ। नैया दानिया चाटनीया जाबाय। नैया दानिया टमाटरखौ बाङाय एवना लाग्रोनांगो। एकदम बारे थाव बाङाय होनानै गोथां भाबखौ माने माबा खालामनांगो आरो दैखौ बाङाय रानहोनांगो। ओमफ्राय इखो दा मिक्साराव पिसिनानै चाटनी बानायगोन। दायो मिक्साराव पिसिनानै सस बानायगोन इखो। टमेट'खौ होबाय। दा नैया सिनि होबाय बेवहाय सामुसनै। एकदम बाङायथार संख्रिखौ होनांगो। नैया दानिया टमेट' ससा जाबाय, ओमफ्राय ग्रीन चाटनीयाबो जाबाय। नैया आं दानिया थाव होबाय सारायाव। थावा दुंबाय दानिया आं सब होना लाग्रोनोसै। नैया दुन्दिया होबाय आङो। दुन्दिया बेगरखौ होदो। नैया सामससे दुन्दिया पाउडार। नैया ये गरम मस्ला, ओमफ्राय रेड चिली। दानिया इखो मोजाङै एवना लानोसै, फ्राय खालामना लानोसै मस्लाखौ 2-3 मिनिटसो। दै बाङाय सारस्रिना लाबाय मस्लायाव। दानिया आलु रुना लानायखौ होनोसै। हालदैबो बाङाय होखाबाय। संख्रि बाङाय होबाय। आलु एवनाया जाबाय दानिया इखो 10 मिनिटसो एवना लाबाय आङो। अरखौ खमायनानै एवनांगो। नैया इ बेसन, दानिया बेसननि पेस्ट बानायनो जों। इयाव मा होनांगो नैया इ आजवाइनखौ इदि हुख्न'नानै होनांगो। माने गोन्दोआ ओंखारो, सेना मोजां मोदोमो। नैया हालदै होनांगो बाङाय। नैया इयो हिं होदो बाङाय। नैया इयो नोरसिं, मोजां मोदोमो। संख्रि। दानिया दै होनोसै, खम परिमाणाव बाङाय होग्रोनि। नैया दानिया मिक्स खालामनाया जाबाय। बेबायसा खालामना लानांगो। बारा दैलावबो नङा, बारा गथाबो नङा, मिडियाम। नैया जाबाय दानिया। नैया लोगोफोर दानिया ब्रेडखौ इदि हाना लाबाय आङो। नैया आं दानिया इयावहा टमेट' सस फोनांनोसै फारसे साइडथि। जाबाय फारसे साइडथि ग्रीन चाटनी। दानिया जाबाय इयो। नैया दानिया इ मस्लाखौ आं इयाव होना लाबाय।
दानिया मस्ला जाबाय दानिया इखो खालामबाय गासैखौबो इदिनो सस फोनना लाग्रोनोसै गासैखौबो इदिनो खालामना लानोसै नैया दानिया इदि खालामनानै इखो दहाय आलु एवना लानायखौ आङो ब्रेड सिङावहा सोबाय ब्रेड सिङाव पेकिं खालामजोब्बाय ओमफ्राय इयावहा ग्रीन चिली ससखौबो इयाव होबाय ओमफ्राय टमेट' ससखौबो होबाय साटनि सब एखेलगे दा इखो बेसनाव सोमनानै थावाव फ्राय खालामसै होमबा नायलांदों नोंथांमोना नैया दानिया बेसनाव सोमबाय बेसनाव सोमनानै नैया थावाव होनोसै दानिया बिदि साइडखौ सोमग्रोना लानांगौ होमबाना मोजांसिन जायो हमनो मोजां जायो होमबानिया थावफोरखौ नैया बे सायाव थिखांना होनांगौ मोजांसिन जायो उल्टायना लानोसै नैया लोगोफोर कालारा मोजां जाबाय मोनबायनो बांद्राय खामनो नाङा मोनबायनो नैया लोगोफोर दानिया जाबाय थिखांनोसै आङो दानिया बेसनाव सोमनोसै ब्रेडखौ जिं इदि हमना लाग्रोनांगौ दा नोंथांमोना माबोरै नुखो आंनि ब्रेड पक'राखौ मोजां नुदोंबा प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम शेयार खालाम खाथियाव थानाय बेल आइकनखौ दाबायना हो आरो बे बैसानो गोदान भिडिअ नुनो थाखाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम दा होमबा एसेयावनो आं दिनै भिडिअखौ दोनथ'बाय